गोदो मेट्रिकआव माबोरै फेल जानायब्रा खोन्थालाय। माथो नोंलाय एल पि स्कुलाव फरायबा नोगोद हायोमोनलाय, माथो मेट्रिकआवसो बेलथायनांगौ जाखो नोंबो मालाय? माबोरै बेलथायनाय देलाय खोन्थालाय। बेफोरनोथ'लै मोलाफाय, बेखौनोथ' हिन्दीयाव बुङो मिट्टी यादे कभी भूल नहीं पाते। बेफोर खोथाखौ सानबा बोरैबा मोनोलै। दा बायदियाव मेट्रिक पास जानायबा साख्रिफोर मावनानै जालाबायनो हागौमोन भाइ। दाथ' मा जाबावगोन, बेफोर खोथाखौ सानबा बोरैबा मोनथारोलै। फाग्ला आंबो मेट्रिक लिरनो थांनायानो माबा न'खौ लानानै लिरहैबाय नालाय ब्रा। बेनि सायाव प्रिन्सिपालाबो सिख्ला लायबावोमोन, सिख्ला देलेलेंनो। जेब्ला आं लिरफुबाय थानायाव चेकिं खालामनो थाङो बै प्रिन्सिपाल सिख्लाया, बेखौ नायनानै नायनानै नखलखौनो दोनखुमानो बावगारफ्लांना हमजा गारबायना। बैनिफ्रायनो गेट आउट खालामनानै मेट्रिकखौनो फेल खालामना होजादों आंखौ। नङाबाथ' फार्स्ट डिभिसनाव मोनफ्रोमबो साबजेक्टआवनो लेटार लाजोबनायनि टारगेट लादोंमोन आं। फाग्लासो जाबाय आंना। बेबायदिसो जादों होनबा आदा, दिनैसो मिथिबायना नोंखौ बेबायदिसो जानाय होननानै। फाग्ला बुरला आदा, नोंनासो फरिखा लिरनो थांनायाबो बेबायदि सिख्लाफोरनि धान्दा लाहैनो हादों, आरो बेबो मास्टारखौ लायबावसो। होद, बेबायदि गोसोनिसोमोन नोंबो, आं दिनैसो मिथिबायलै नोंखौ। माबा प्रिन्सिपालखौनो एफा गोसो होनानै नायलायनाय। मेट्रिक होफुनाय बैसो समाव देरफुनाय जायोब्रा मोला भाइ, गोसोआबो बे समाव बयनाबो एसे गलिखायो। मोजां मोजां सिख्ला नुबाथाय मेगनफ्रा एसे बिरलाबायग्रा जाखायो बे समाव, देरफुनाय जायोना। नोंलाय मा मिथिगौलै भाइ, नोंलाय माबादिथो जानाय? गावथ' आंनिफ्राय बांसिनसो जादोंमोन खोमा। फरायनाय फरायैखौ बाद होदोलै उरला आदा, बेफोरखौ मेट्रिक होनाय होयैखौ। आंबो सिङाव गार्लफ्रेन्डजों नांलायनानै मेट्रिकखौनो होलांहोनानै होआसैलै, बेवहायनो भुल जाबाय आंनाबो। बेफोर खोथाखौ सानबा बोरैबा बोरैबा मोनोलै, बेखायनो बाद होदो। बेलेग बुंदो दे, बेलेग खोथा रायलायदो। आदसा मोला भाइ, आं दिनै नोंसिनाव माखासे खोथा सोंगोन दे, नोंसोर फिननाय होनो हायो ना हाया नायनां नोंसोरखौ। उरला आदा सोंलायनोसैलाय, देलाय सोंलाय मा सोंनो नोङो। गांगुभाइ, नोंलाय मा सिरि थाखोब्रा? माथो माथोबो गैया मुथोबो गैया बन्थुमा बायदि जानानै थाखो? नोंलाय सोंनायनि फिन होनो गोसो दंना गैया? मा बुंनोब्रा आंलाय, मा रायलायनो? गावस्रानो सानैजों रायलायगासिनो, आंलाय आरो मा रायलायबावनो? नोंसोर रायलायनायखौ खोनासंदों आरो। दे सों मा सोङो। आदसा, नोंसोर सानैनि गेजेराव बेखौ खोन्थालाय, दैयाव अन्थाइ बादि गोदोयो आरो थुला बादि गोजावो, मा बुस्थु बेयो? अन्थाइ बादि गोदोयो आरो थुला बादि गोजावो, बेबो दैयाव, मा जिराद जागोन बेलाय? मा बुस्थु जागोन बेयो? बेखौथ' आं हायालै, र' गांगुफायासो हायो नामा, बेखौनो खोन्थानो होनसैलां। आं बुजिना मोनासै बेखौ मा बुस्थु जागोन बेयो। आदसा गांगुबाय, मा बुस्थु जागोनलै बेयो? आं हमनो हायासैलै भाइ, नोंनो खोन्थाना होलाय मा बुस्थु। अन्थाइ बादि गोदोयो थुला बादि गोजावो, मा बुस्थु जागोन बेयो? आंबो हमनो हायासै माथो बेखौ, बेबो दैयाव बावसो, मा बेलाय? आंबो हानाय नङालै। उला आदा, आंबो बुजियासैलै बेखौ, हानाय नंलालै आंबो। उला आदा, आंबो हायासै, गांगुभायाबो हायासै, एसे हानाय बायदिखौ सोंस्रादोलै, बेखौ बाद होस्रादो। फाग्ला मोदा, कुइसना बेबायदि बाद होजालायो नामा? बे मोनसेखौ हायागौ मानि दस्रा बोरै सोंनो? खम सालु नङा माथो नोङो मानसिया, मोलालानो। फाग्ला फाग्ला, हायाबा हाया होननांगौ ना, मा बाद होनो होलायनाय बेलाय? आं खोन्थागोन ना नोंसोर हायाबा, बेखौनो हाया जाबाय। एम्बु फाग्लालाय, एम्बु थेफा, एम्बुखौ नुवाखै? दैयाव बाज्रुमना एखेबारे थब्ल'यो, आरो उनाव जाखांनानै खर' लुजाना थाबावो, गोजावनानै माबायदि आराम थायो, बेखौनो हायासै। जाम्बा जाम्बा नोंसोरो, बिगुरफ्रा बे एथ' गोरलैखौनो हायाखै, आरो मा सोंबावनो आंलाय बिसोरनावलाय। बेनिफ्राय आरो गोरा गोरासो दंबावो कुइसनानो, बेखौखि होनो हागोन नालाय बिसोरो? थेद, बानाय मोनला बेफोरबायदिजों, हायाबो मायाबो। दालाय सोंबावनांगौना सोंबावना नोंसोरनावलाय? माथो लरग' लरथ'नो नोंसोर सानैबो, बुद्धियानो गैथारालै, हाथारा माथो जेखौबो। सोंबावलाय मा सोङो नायनि, आंबो एबार होनो हायो ना हाया। दं बिदिब्ला आं नोंसिनाव लास्ट कुइसन सोंनि र', हायो ना हाया नायनि आं नोंसोरखौ। दे सोंलाय माखौ सोङो। अके, बिदिब्ला आं सोंनोसै नोंसिनाव, दे खोन्थानो हागोन ना? बेबायदि मा दङ जायखौ जोङो जानोबो हाया लोंनोबो हाया, नाथाय बिनि अनगा जोङो थांनानै थानो हाया, मा बुस्थु बेलाय? दे माबा खोन्था गोख्रै। मा बुस्थु जालायखो बेबा, जानोबो हाया लोंनोबो हाया आरो बेनि अनगा थांना थानो हाया, मा जिरादे बेलाय? मा आसरित आसरित बुस्थुखौ सोङोब्ला बेबो सोंनाया मालाय, देनजार बुस्थु मालाय बे मानसिया। उला आदा, आं हानाय नङालै बेखौबो, मा बुस्थु जागोन बेयो? गांगुफायासो हागोन नामाथाय, बेनाव सोंदोलै। गांगुभाइ, दे नों हायो ना हाया खोन्थालाय। ए बेलाय बारसो दा, बारखौ होनो नङाबा अक्सिजेन होनो। बेखौलाय आं गोदोनो सोलोंबोखानायसो, मिथिखायो आं बेखौ। मानसिया बार नङाबालाय बोरैथो थांना थानो हानो? बारखौथ' नुवाबोना, आरो जानोबो हाया लोंनोबो हाया। बेखौथ' मालाय सिरि सिरिसो मोदोमाव नांबाय थायो, सिरि सिरिसो हाबो, बारसो दा। बे फाग्ला दांगुफायालाय बोरै हासनलायखोब्रा बेखौलाय? आंलाय माथो एसेबो हमनो हाथारासै। बेलाय बोरै गोसोआव थाखो? जाद जादसोलै बेबो हायो माथो। मानसिया ओरैनो नुनायावसो लरग'ग', देनजारसो खर'आ बेना। बा गांगुबाय, बरिया एन्सार होनो हाबाय माथो नोङो। कारेक्ट एन्सारखौनो होखाबायलै। देनजार हामारो माथो नोङो। बाप, नोंखौ बेबायदि होनना मोनथियाखैमोनलै हायो होननानै। मानसिखौ लरग'ग' हायासो नंदोंमोन, एसे खारायानो माथो नोङो। आदसा लोगोफोर, नोंसोर सल' खोनासंनो गोसो दंना गैया? गोसो दंब्ला माहाबा नेनानै थाबाय था। फैगासिनो नोंथांमोननि खाथियाव मोसा आरो सिखावनि सल', मोसा आरो सिखावनि काहानि फैगासिनो। मोलाभाइ, एबाराव मोजां सोलोंखालै। देनां हाबा जाखांनानै गथ' गथाय खांबालाय गथ'फोरखौ बोरै फोरोंगोनब्रा? मा सिन्था खालामदोंब्रा गथ'फोर फोरोंनायखौलाय? टिउसन होगोनब्रा, टिउसन होयै होयै फोरोंगोन। माथो दिनै गाबोननि जुगावलाय लख्राल'सो नांगौ दा, गुरलाबल'सो नांगौ दा, गुरलाब थाबानो गासिबो जाजोबो। मिथिबाय लोगोफोर, मेलेमखौ मोजां खालामनो थाखाय, साफा खालामनो थाखाय, खर'नि दिमागखौ गोख्रैथि खारहोनो थाखाय माखासे सोंनाय आरो फिननाय खालामनांगौ। होमबाना जाम जाना थानाय दिमागफोरा साफा जायो, गोख्रै खारग्रा जायो। नायबाय था भिडिअखौ सानफ्रामबो, नोंथांमोननि खाथियाव मोजां मोजां सोंनाय फिननाय, गोरा गोरा सोंनाय, गुरै सोंनाय फिननाय लाबोबाय थागोन सानफ्रामबो। Thank you नायनायनि थाखाय। बाय बाय।